हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि बायदि मैया आपडेट चेनेलाव जोबोद दुखुनांथाव लोगोफोर थांनाय हराव मथा-मथि 10टानिफ्राय 11टा बाजिनि गेजेराव जों गामियावहाय ओरैबायदि गिदिर दैबाना जादों लोगोफोर जों गामिनि मथा-मथि सानजाथिं मोनसे सुक्लाय दैमा दङ बे सुक्लाय दैमायानो जों गामिखौ ओरैबायदि डिस्टार्ब खालामो बोसोरफ्रोमबो जेरावबो थांनो हानो नागिरा बे दै मोनसेनि थाखायनो दा बे दैया थांनाय हराव ओरैबायदि गिदिर देरबोनानै माथावरिखौ सिफायनानै जोंहानि न' सेरजों थांनाय मोनसे बान्दो दङ दै दङ बेजों फुरा ज्राव बोहैलांबाय आरो लोगोसेनो जोंहानि न' सेरजोंबो न'आवबो माने गासैबो दैया माने हाबफैहां अबस्था आरो बेनिफ्राय फुख्रियावथ' हाबजोबखाबाय दैया ना मानैसो दङमोन गलांजोब्बाय जानांगौ आरो दाउआबो मानैसो गलांबाय जोंहा दा बेखौ आङो नागिरहैगोन नोंथांमोननो मारै जादों दैखौ आङो देखायगोन जोंहानि हायाथ' फुरा ओरैजाय सानजाथिंनो दंजोबोमोन माथावरि सेराव फुरा सेस आरो गासैबो बाला फबजोब्बाय जानांगौ आरो फल' फबजोब्बाय जानांगौ आरो आगोल मथा-मथि 2007 आरो 2008नि गेजेराव बेबायदि मोनसे दैबाना जादोंमोन बेयावहायबो गासैबो माने बाला फबलांजोबदोंमोन बै समावथ' फुरा माने माइआ रुमबां फिथाइ गोनां गोजामोन बे समावनो बायनानै फैदों आरो गासैबो बालाया फबजोबनानै माइ बिजौखौल' माने नुदोंमोन आरो बे समाव ओरैबायदि माइ जादोंमोन थांनानै जोबोद दुखु नांहैदों आरो माने जायगायाव थांनानै दाख्राय गाबनो गोसो जानाय बायदि बेबायदि माने दुखु जादोंमोन आरो बै समाव दिनै आरो फिन बेबायदि मोनसे दुखुआ फैगासिनो आरो दा बेखौनो आङो नोंथांमोननो नैबे समाव माबायदि देरदों दैया आं बेखौ नोंथांमोननो देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' भिडिअखौ जागायलांनायनि आगोल आं नोंथांमोननिसिम मोनसे रिकुवेस्ट जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो लाइक आरो कमेन्ट खालामो बेनि थाखायबो आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय स' बिदिबा जों स्टार्ट खालामलांदिनि फुरा नै दैया जोंहानि न'खौ लोमफैजोब्बाय आयु नै भगबान सेसलै दैबाना सेस आयु बेबायदि दैबाना जाफेराखैमोन नै सेस लोमसावजोब्बाय सेस आयु दाउआ गोमाजोब्बाय जोंहाना गलांजोब्बाय दाउला दाउ दङमोन मासे गिदिर माइनि माथिं थांखो मिन्थिया दा भगबान नै आयु जि गिदिर देरखाबाय दैया ओइ नै दाउआ मासे आयै मा जाबावगोन दे दाउलायाथ' माथिं थांखो दा दाउला दाउ मासे गिदिर दंथारमोन आंनिसोबाव दाउलायाबो ओइ नै दाउआ मासे नै आयै दाउलायाबा बहाथो थांखोलै ओरैबायदि देरखाबाय लोगोफोर नै फलब जालांजोब्बाय नै फलब गोजा आङो बे दाउ मासेखौ हमना लांनांगोन
बुंफबजोब्बाय आयु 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 बिराद मोजां मोनदों बिसोरो बिराद आदार मोनजादों बिसोर दा नोंसिनिथिं माबादों ना लोमहैदों आयु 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 बेसेबांबा गिदिर देरखाबाय दैया नै बिल्डिं लुनो नागिरनाया होनदो आयु आयु देग्लाय बोसोरनि हाइस दैबाना लोगोफोर जों गामियाव बेबायदि दै देरनाया खननै जाबाय थांनाय 2008 ना 5-6 बे समाव खनसे देरदोंमोन दा दिनै देरलायबाय नै नाय नोंथांमोना बाब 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 नाय बेसेबांबा दै फुरा ओरैजाय नावकाता गरायसर बेफोरथिं बिराद दैबाना जाहैबाय जानांगौ दा जोंनि नैथिजाय जायोबा बिराद दैबाना जाहैयो आयु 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 नै लामाजोंनो बोहैजोब्बाय थोस मा जानांगौ जाखो बिदिजोंलाय जोंनाथ' माथावरियानो बायलांजोब्बाय गायग्रा हाखौबो सेस फबलांजोब्बाय नायना फैबाय नै सेस बानायजोब्बाय आयु आयु आयु